माथो आसोलफ्रा दिनैसो लोगो मोनदों आसोलफोरखौ नालाय हनैखौल' फैगासिनो फैदों माथो जाखोब्रा माथो खालामनो नोंसोरखौलाय नों जाम्बाद्रायलै गल' मानसिया जेबो बुजिथारा माथो बुजिनांगौब्रा माथो खालामनो सिख्लाफोर लोगो मोननायखौलाय बुरबक साला बुजिया नामा नोङो एदावनांगौब्रा सिख्लाफोरखौ आं हले मिथियादे थिफुला रायजानाय रायजायो गावनि आं हले एदावा सिरियस थाखोगोन आं हले नोंसो हायोलै आं बायदावफेराखै नों जेबो टेनसन खालामनानै भाइ रलाय आं मेथाइ रोजाबनि थिफुला मा नेरे नारा नुरु नारा मा मेथाइ रोजाबनाय जाखिसैलै सुर गैया बुर गैया मेथाइ गैया मा गैया नेरे नारा मेथाइसो बिदि जाबाय नोंसोर मा पात्ता मोनाब्रा आंजोंलाय नेरे नारा होननाय खोनादों नोंसोरो माबायदि सुर बोदों आङो नोंसोर मा पात्ता मोनोब्रा आंनि सुर बोनायखौलाय जायाखैहाय थिफुला मा सुर बोनायसै बेलाय नेरे नारा मेथाइबो गैया माबो गैया बेनो मेथाइ रोजाबनाय जाबाय गल' मा होनना बुजायनांगौलै इसोरखौ मेथाइखौनो बुजियाबा नोंसो मिथिगौलै थिफुला आं मिथिला जेबो मानसिलाय मा लरग'ना लरग'ब्रा लोगोखौनो बिदि नोंसो मिथिगौ जालायबावबाय र' आं फोरमायना होनि नेरे नारा माने मा होनाय जायो मारै मेथाइया नोंसोरनि अनगा थांना थानो हाया होननानै रोजाबदोंलै जाम्बिफोर बेखौनो बुजिया नामा नोंनि अनगा थांना थानो हाया होननाय मेथाइखौ खोनादोंना खोनायाखै खोनासङाहाय जों मेथाइ सेथाइ मा मेथाइसो बेलाय गाज्रि फाजिनो दुनियाव मानसिफ्रा मा जागासिनो मालाय फेमास जाजोबथारबाय भाइरेल जानानै नोंसोर आरो मा जाम्बि लरलि नोंसोर मानसिफ्रा दाबो आच्छा बाथो थांनो नागिरदों नोंसोरलाय ओइथिंजाय बेरायहैनो नागिरदों जोङो मानो नांगौ नोंसोरलाय जोंनि थांनायखौलाय गोदाव सोरावनो बापरे बेखौनो एफा गोरा खोन्थानो गोनां जाबाय नोंहा बेरायनो थांबा बेरायनो थांनो मोजां बुंनांगौब्रा मा गोखा रावलै बेलाय लाला मानसिजोंनो गोखा रायलायाबा गोदै सिनाय सिथाबनाय बायदि आथाब रायलायनोसै साबा दाङानो मानि खाब्रां खुब्रांलै बिसोर सानै मानसियालाय माथो सानदोंब्रा आंखौलाय सासेया मा मालाय हनै सिरि दल' थाथारो नोंहालाय मा रायलायनानै सावुन बावलुनसै थिफुला ना थिफुला जेरै थिफुला नामजों मानसिजोंथार मा बुंदोंलै आंखौलाय आं लोगोनि खिथायाव थांफाग्रा नङालै मिथिबायना एसे मासे गाज्रि फाज्रि मानसि हेबलाय मानसिया कि सोरबा खिनायाव थांबाय बायबाय अब्लालाय मा खोथा बुंदों लोगोआ सिरि थादों बे सिरि थाथों आंथ' लोगोजों सिरि थाफानो हायाना थांनोहाय नोंस्रा बहा थाङो जा बेरायहैनांगौ नोंसोरजों रायलायबाय थाया जोङो दे बहा थांनो गोसो थांबानो जाबाय दे मोजाङै थां आरो मोजाङै फै आरो दा बोरैबा लामायाव गोहोम लोगो मोनफिनाबानो जाबाय फैलायफिननायाव नों थिफुला रावजोंबो गोसो जाखानाय नङा नोङो थोद फैदो बेसोरनि दाउ हरबावो नामा जाम्बिनो ओरैनो दावबाय आरोहाय फाग्लि थु मा पात्ता मोननोब्रा नोंसोर आंजोंलाय गोसो थोआ आंखौ र' एबार दुर्गा फुजायाव मेला नायनायावल' लोगो मोनथोंना नोंसोरखौ मा खालामगोन मा खालामा आंसो दङ मानसिया मानो एफा जाम्बालै मा सिरि थायोब्रा सिख्लाफोरनि गेजेरावसो डायलग होनांगौ रायलायनांगौ नोंनियालाय मा गबथ्रब आं नोंनि बायदि हायालै थिफुला लाजिनाय मोनो आं सिख्लाफोरजों रायलायनो होनबाथाय माबा मोदोमासो थोर मावनाय मोनलै आङो मा जाम्बा मानसि नोङो सिख्लाफोरजों रायलायबानो मोदोम मावलायनाय साहस गोरा जानांगौलै मानसिया साहस गोरा रासिफ्राबा माबायदि नोंनिया रासि फिसाबा जायालै सिख्लाफोरजों रायलायनाया रासियासो गोरा जाखानांगौ थुदोलै भाइ गासिखौबो मोनथियालै आं मा रासिथाय नोंखौ मालाबा रासि नायग्रा सादु बाबानाव लाना थांगोन आं नायजाहैनो नांसिगोनलै थिफुला टेनसन खालामनाङा नोङो आं दङ